गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै फिन आंनि दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारि। मैया गसाइगावनि स्टेट भेटेनारि डिस्पेन्सारिनि मावख'आव बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा दावबायहैयो आरो बेवहाय बिथाङा माखासे सोमोनांथाव बाथ्रा बुङो। बिथाङा बेवहाय हाग्रामा महिलारिखौ डिमेनशिया बेरामजों गाग्लोबजादों होनना फोरमायनायजों लोगोसे जाय बे बेरामाव गाग्लोबजागोन बिथाङा साननाय बाथ्राफोरखौ मोगथाङाव जाफुंगोन बायदि मोनो होननानै बुंनायजों लोगोसे बिथां हाग्रामा महिलारिखौ बे बेरामनि थाखाय गोख्रै तेजपुराव लांसिगोन होननानैबो रोखा रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोनो। बेराफारसेथिं एबसुनि बारग' सोलोंथाइ नेहाथारि आरो बावैसो बिपिएफनि हानजायाव जयेन जानाय कास्टम बसुमतारी बिथांखौबो गेसाव बेदर जानो मोजां मोनग्रा सासे सुबुं होनना बुंनायखौ जों नुनो मोनो आरो गेसाव बेदर जानायनि थाखायनो बिथांखौ एबसुआबो नागारदों होनना गोरलै रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों ब्रह्म बिथाङा बुङो। आसामाव फिन बाल्य बिबाहनि थाखाय एरेस्ट खालामनो सेकेन्ड फेज बायदियै आसाम सरकारनि आखायाव थाखानाय 2000 दायनिगिरि सुबुंफोरखौ हमनो मैयानिफ्रायनो आसाम पुलिसा रेडि जाबाय। बे मिशननि गेजेरजों आसाम सरकारा गोख्रोङै 2026 मायथाइसिम बाल्य बिबाहनि जा समाजाव गाज्रि थासारि दं बेखौ फोजोबस्रांनो नाजानाय जादों। थांनाय 30 आगस्ट बुधबार खालार खालि राखि बन्धनजों सोमोन्दो लाखिनानै पाटनानि अनलाइन टिउटर हिसाबै मुंदांखा खान सार मुंनि सासे सुबुङा राखि बन्धनजों लोब्बा लाखिनानै गावनि टुइटार सेन्टाराव मोनसे राखि बन्धननि हाबाफारि लाखियो। बेवहाय बिथांखौ फ्राय 3 घन्टासिम 7000 फरायसुलिफ्रा बिदा हिसाबै राखि बन्धन खायो। बेखौ लानानै बिथाङा गावखौ राखि बन्धननि वर्ल्ड रेकर्डनि थाखाय दाबि दैखांनायखौ समाजारि बिजोङाव नुनो मोनो। मख'थावनादि बिथाङा एलाहाबाद इउनिभारसिटिनिफ्राय एमएससी पास खालामनानै अनलाइन टिउटर खालामो आरो बे अनलाइन टिउटर खालामनायखौ बिथाङा इउटुबाव शेयार खालामो। लोगोसे मोनसे सोमोनांथाव बाथ्रा दिनैसिम बिथांखौ समाजारि बिजोङाव खमैबो 2 कौटि सुबुङा नायगासिनो थानायखौ जों नुनो मोनो। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय प्रगति भवनाव बिटिआरनि अंगनबादि वार्कार आरो हेल्पारफोरनि नैथि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै जाना थाङो। बेवहाय खमैबो 3000सो वार्कार आरो हेल्पारफ्रा बाहागो लानायखौ सुलुङा फोरमायो। बेवहाय बिथांमोना फोरमायो दि अंगनबादि वार्कार आरो हेल्पारनि खामानिफोरखौ बाराय होबोगासिनो दङ, नाथाय रांखौ बारायगोन होनना थगायबोगासिनो थानाय, केरिं चार्ज होयैनि थाखाय चेकबुक होयोब्लाबो मोजां जागोन बायदि हाबाफोरखौ लानानै बिथांमोना सम सोमावसारबोगासिनो थानो गोनां जादों होनना दुखु फोरमायनायजों लोगोसे गावसोरनि दाबिखौ लानानै अख्रां गोमसारजासे होस्रिखावनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनो। थैनाया मोनसे मिथिंगायारि नेम, बेयो मोनसे सैथो आरो गोरलै बाथ्रा। नाथाय खायसे सुबुंनि थैनायखौ बावनो सानब्लाबो बावनो हाया। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि माजबाद थानानि सिङाव थानाय सनालिपारानि मुंनि मोनसे गामिनि हालिसे बोराय बुरै फारियै समेस्वर आरो बुये गयारि बिथांमोनखौ गिलु बालु गाथारनो गोनां। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला साखाथियाव थानाय हाग्रा बिफाननि मावथिफारियाफ्रा सुलाद लाहैयो आरो सुलाद जाथायखौ गोजौ फारसे फोरमायहरो। रादाब खोनासंनो नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। आंनि रादाबखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरफिननानै आंनि रादाबखौ दिनैसो नोंथाङा खोनासंदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब, रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।